आङो सिगांथारावनो आफा इसोरखौ हामबायनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबोनि मुङै आंनि सालम एनभि इउटुब चेनेलाव आं बरायनानै लायो। आरोबाव मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोनजों लोगोसे आङो इसोरनि राव सोलोंज्लायनो लुबैदों। आसा खालामो बे राव खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर आरो आशीर्बादआ थागोन। आङो फरायनि माथाइनि बिलाइ 21 बालाब 12 सारि जिसुनि मुङाव। जिसुआ मन्दिराव हाबनानै गोथार न'आव फानग्रा बायग्राखौ हुरुन हरबाय। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'आ खेजर परबनि दिनाव जेरुसालेम मन्दिराव बियो थांदोंमोन आरो जेरुसालेम मन्दिराव थांनानै गासै रोखोमनि फानलाय बायलाय खालामनायखौ जिसु ख्रिस्ट'आ हुरुन हरदोंमोन आरो बियो जेरुसालेम मन्दिरखौ फोसाबदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ नोंनि आरो आंनि जिबनखौ बियो फोसाबनो बियो लुबैयो। मानोना बिनि थाखायनो बे बुहुमाव बियो फैदोंमोन। जेब्ला जोङो 2 इतिहास 29 बालाब 3 सारिखौ फरायो अब्ला जों मोननो हायो। हिजकिया राजाया मन्दिर न'नि लांगोनाखौ खेवनानै बेफोरखौ फोसाबदों। बै समाव हिजकिया राजाया इजराइलफोरनि गेजेराव जेब्ला रायजो खुंदोंमोन अब्ला बियो जेरुसालेम मन्दिरखौ फोथारनो हानाय बादि फोसाबनो हानाय बादि जेरुसालेम मन्दिरनि लांगोनाखौ बियो खेवदोंमोन आरो फोसाबदोंमोन। दिनैबो जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ जायगा मोननाय बादि जोंनि गोसोनि दुवारखौ जोङो खेवनो नांगौ। जेब्ला जों हिजकिया राजा बादि गोसोनि दुवारखौ लांगोनानि दुवारखौ जोङो खेवगोन, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव फैगोन आरो बियो गावनि लुबैनाय हास्थायनाय बादि जोंनि जिबनखौ जोंनि न'खरखौ बे लुखांगोन, दाखांगोन आरो बियो फोसाबगोन। बेनिखायनो 2 इतिहासनि 29 बालाब 5 सारियाव लिरनाय दङ, हिजकिया राजाया लेबियारिफोरखौ बुंबाय, दानो गाव गावखौ गोथार खालामदो। हिजकिया राजाया बै समाव इजराइलफोरखौ आह्वान खालामदोंमोन। बियो लेबियारिफोरखौ बुंदोंमोन, दिनै गाव गावखौ गोथार खालामदो। आंनि अनजाग्राफोर, बे समा पापाव जिउ खुंनायनि सम बेयो नंला। नाथाय जोङो गासैबो गाज्रिखौ नागारनानै जोङो धोरोमिया गोथार गुरगुनाय जिउ खुंनायनि सम दिनै जानानै फैबाय। बेनिखायनो फै जोङो दिनै गासैबोखौ नागारनानै गोथार आरो धोरोमिया जोङो जिउ खुंनि। 2 इतिहास 29 बालाब 5 सारियाव बेबादि लिरनाय दङ, फोरबोनि मन्दिरखौ फोथारदो आरो गोथार जायगानिफ्राय गासै मैला आरो बादुवाखौ बरनजोबदो। हिजकिया राजाया लेबियारिफोरखौ बिथोन होदोंमोन, बुंदोंमोन, नोंसोरनि जेरुसालेम मन्दिराव हाबनानै गासैबो बादुवाफोरखौ बरननानै गारदो, जेरुसालेमखौ फोसाबदो आरो जेरुसालेमखौ फोथारदो। बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बे खामानिखौ बियो मावदोंमोन। बियो जेरुसालेमाव हाबनानै जेरुसालेम मन्दिरखौ बियो फोसाबदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जेरै हिजकिया राजाया लेबियारिफोरखौ बुंदोंमोन, गासैबो बादुवाफोरखौ जेरुसालेम मन्दिरनिफ्राय बरननानै गारदो। माया बादुवा खालामो? फै जों इसोरनि रावनि गेजेरजों नायलांनि। जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 15 बालाब 11 सारिखौ फरायो अब्ला मोननो हायो, जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, हान्थाय खुगानिफ्राय ओंखारनायासो मानसिखौ बादुवा खालामो। जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, मानसिनि खुगानिफ्राय ओंखारनायासो सासे मानसिखौ बादुवा खालामो। बियो माथाइनि 15 बालाब 19 सारियाव बुंबाय, मानोना गोसोनिफ्राय गाज्रि साननायफोर, मानसि सिथारनाय, जिनाहारि खालामनाय, सिखाव खावनाय, नंखाय साखि गसंनायफ्रा ओंखारो आरो बेफोरसो मानसिखौ बादुवा खालामो। जों दिनै बुजिनो हानांगोन, मिथिनो हानांगोन, जिसु ख्रिस्ट'आ जेरै बुंदोंमोन, मानसिनि खुगानिफ्राय ओंखारनायासो मानसिखौ बादुवा खालामो। मानसिनि गोसोनि जि गाज्रि साननाय, बे गाज्रि साननाया जोंनि जिबनखौ बादुवा खालामनो हायो। मानसि सिथारनाया
जोंनि जिबनखौ बादुवा खालामनो हायो। जिनाहारि खालामनाया, सिखाव खावनाया, थगायनाया, नंखाय साखि होनाया जोंनि जिबनखौ बादुवा खालामनो हायो। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, फै, जेरै बै समाव हिजकिया राजाया लेबियारिफोरखौ बुंदोंमोन, बे गासैबो बादुवाफोरखौ जेरुसालेम मन्दिरनिफ्राय बर'नानै गारदो आरो जेरुसालेमखौ फोथारदो आरो फोसाबदो। जोंबो दिनै बे गासैबो गाज्रि साननायफोरखौ, जिनाहारि खालामनाय, सिखाव खावनाय, थगायनाय, नंखाय साखि गसंनायफोरखौ जोङो दिनै गारनि। बेफोरनो जोंनि जिबनखौ बादुवा खालामो। दिनैनि दिनाव जिसु ख्रीष्टआ नोंनि जिबनखौ फोसाबनो बियो लुबैदों। जिसु ख्रीष्टआ दिनै गाज्रि साननाय, बे साननायखौ फोसाबनो बियो लुबैदों। जिसु ख्रीष्टआ बिबिसार खालामनायखौ फोसाबनो थाखाय, सिखाव खावनाय, थगायनाय, नंखाय साखि गसंनायखौ फोसाबनो थाखाय बियो लुबैदों। नोङो दिनै बे जिबनखौ जिसु ख्रीष्टनो होगोन ने? जेब्ला 2 इतिहास 29:16 फरायो, अब्ला जों मोननो हायो, दौरिफ्रा मन्दिर सिङाव हाबनानै गासै मैलाफोरखौ बाहेरायाव गारहरबाय। बै समाव जेरै हिजकिया राजाया लेबियारिफोरखौ बिथोन होदोंमोन, बेबायदिनो लेबियारिफ्रा जेरुसालेम मन्दिराव हाबनानै गासैबो बादुवाफोरखौ जेरुसालेम मन्दिरनिफ्राय बर'नानै गारदोंमोन आरो फोसाबदोंमोन। जोंबो दिनै बे गासैबो गाज्रिफोरखौ, मैलाफोरखौ जोङो फोरबोनि मुङै जोङो नागारनि आरो गोथार धोरोमिया जों जिउ खुंनो थाखाय गोसो होनि। आयदानि गेजेरजों आं नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों, दिनै नोङो नोंनि जिबनखौ फोरबोनो थाखाय नोङो होगोन ने? जेब्ला नोङो फोरबोनो होगोन, फोरबोआ नोंनि जिबनाव फैगोन, बियो नोंनि न'खरखौ आरो नोंनि जिबनखौ गावनि लुबैनाय, हास्थायनाय बायदि बे लुखांगोन आरो दाखांगोन। आङो आसा खालामो फोरबोआ नोंनि जिबन आरो नोंनि न'खरखौ लुखांगोन आरो दाखांगोन। बे राव खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों, जिसुनि मुङै आमेन।